Hello guysमोन नै आं दा आदै दिपकनि हाबायाव थांनो नागिरदों। आदै दिपकनि हाबाखौ नायलांदो। हाबाया जादों गसाइगाव बाथौ मन्दिराव। हाबानि थाखाय नै गिफ्ट लाखाबाय। होमबा जोबजासिम नायलांदो लोगोफोर भिडिअखौ। गसाइगाव बाथौ मन्दिर। हिन्जाव गोदाननि बिफा बियो। बाथौ गिदिंदों। आदै दिपकनि जै हौवा गोदान लाजिनायनि। हौवा गोदाना जा लाजिदों।
가려고 하시긴 쓰는. nơi đã nuôi thằng gì 하바 강바이다 누워 당시 nơi đã सफैबाय जोङो फरायसिगोन एसे बरायनायखौ लोगो मोनफैयाखै जोङो गारियानो बबेबा लामाजों लांनानै जानानै हो दिपकनि हाबायाव बैराथिफोरनो आयौ लाजिनोबो रोंगौ बे मोजां मोजां रानना हो बाजैमोन मादैमोन दिपक राजानि हाबायाव इलि आरो नार्जारि नामा मा मोनो बेखौ गासिबो होलांजोब मादैमोन दे जाना हो दिपकनि हाबानि जाना हो दिपक राजानि हाबानि आदै दिपकनि हाबानि जानानै हो जानानै हो आसोल जाखाव दिपक राजानि हाबायाव दे जाना हो औ बरिया नोंबो जाना हो दे औ ओमफ्राय बेदरालाय बेदरखौ हरना हो दे जाद' राइस मेला नै राज मेला दिपकनि हाबानि राज मेला प्राइस नोगो प्राइस ओंखाम हमना लारा आंनायालाय बोथोर आयुलै फैखागोन बिदि नांबा आदै देरगौआबो मा जाहरबाय थादों फैयाखै आदैया सासेया भिडिअ बिहरबाय थायो नै बाजै लाब्रा गैयामोन लाब्रा मोनाखैलै आयो बावदोंसो आरो जलखियाखौ लबन औ लाब्रा नांगौ आयो एसे बावखा आं लाब्रासो जायो जाजोबो जाबावोमोन आं मोनखायाखै ओमफ्राय मामा दाम खमनि गैया दाम खमनिया संख्रियानो गैया नै बैलाय आयै
नायथिंलायलाङा जा मोजां मोजां बिसोरो बावगारलायलाङो गारदेन होनबाथाय नैबेलाय दंखायो मा खाथियाव आं मोदोमखौ जायो रा मोदोमखौ जानो हाला खुनुरुखुम हाबालै मोजां आं मा होनबावगोनसो आबौसो जायोना Mari kamu apa? Senelan yang mana? Boleh siapa lari ni? Jumbo. Mari nak nak sama kerja ini. Tadi nang labras. Nang labras. Ada cek, dah ni. Nang lang nang. Senang tu lah. Raju raksika. Raksina. Dah thang balang sih sih. Senang hot sih mak. Baik sih kalau senang hot. Ada bang ni ada man. Oh senang. Lanjai. Lanjai siakan le. Ang hari singgah Baik kau mesti baik. Kalau hujan lagi singgah itu sunan dan baik. Kenapa? Sini ay bisir aku gudu-gudu ni bisir dah ni dulu. Kopi ni. Tahu ni. Ada ni. Dia sanu baru. Kapan nak tengah? Engkau lapar. Oh, dah mari sih. Kencang nanti. Oh, cuba. Ang dua ang nungguan ni. जाबाय ना जों दिपकनि हाबायाव आदै दिपकनि हाबायाव जाबाय मावखाबाय अमा गावराबाय बर' सोरहा जोंबो बर'नि जानायखौलाय मोनथिखागौ होनदों बिराद खस्थ' जादोंलै जानाय लोंनायाव ओइ नाहद' सारमोन आन्थि ओहो देखो कौन जगह हो आंटी? हाँ? तुम्हारा ग्राम था? बुरिया deh, udah deh. नै जों दा निमन्त्र जानो नागिरदों मादैनो होबाय Anak macam action apa dia ni? खोनायो लायो Ada ni main cak. आं लाबाय नों लायो खोमा आदिजों उन्दुनानै गाबदोरासो बैसागुआव जोंना बे गैला जों दा नै बिदाय जाबाय न'आव थांसै